खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय बारग' एनडिएफबिनि हुमखि। फिन खामानि मोननांगौ मोनबाय थानाय दाननि भातानिफ्राय जानगार खालामनायनि थाखाय बोराबदों बारग' एनडिएफबिनि केडारफोरा। थाबैनो मोननांगौ भाता होयाब्ला फिन आखायाव आगसिं लागोन होननानै हुमखि होदों उदालगुरियाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों। बिसोर बुङो दि बिटिआर गोरोबथानि उनावबो जेबो जायैनि दोखो मोनदों एनडिएफबिनि केडारफोरा। खौरांगिरि मेल खोंनानै सरकारनिसिम बोराबदों बारग' एनडिएफबिनि केडारफोरा। आबादनि बारग' आबहावा आरो आबाद बिफाननि बारग' नेहाथारि कमल बसुमतारी आरो बारग' लिङाइ गाहाय रौनिया राजु बसुमतारी मोना खौरांगिरि मेलाव नुजाथिनानै सरकारनि हेंथायै फोरमायनानै सरकारा थाबैनो जेंनाखौ सुस्रांनो नाजायाब्ला आखायाव फिन आगसिं हमगोन होननानै हुमखि होदों। नैथियाव दङ फावखुंग्रि हेलिना दैमारिखौ देहा फाहामसालिनिफ्राय हगारबाय। बर'नि जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारिनि अनसायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मोब्लिबजों बोखथाबजानानै बिथां हेलिना दैमारिखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादोंमोन। रिपर्टनि बादिब्ला बिथांनि देहाया मोजाङाव फैनायखाय बिथांखौ देहा फाहामसालिनिफ्राय हगारबाय। मख'नो गोनांदि थांनाय 26 आगस्ट खालारखालि गुवाहाटी नोगोरमायाव गावनि थाग्रा खथायाव मोब्लिबजों बोखथाबजानानै गोब्राब जोखोम जानायलाय फावखुंग्रि हेलिना दैमारिखौ गुवाहाटीनि नेमकेयार देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन। थामथियाव दङ फाखन नार्जारिया दैबानाजों सिलिंखार जाजानाय दुखुथिया नखरफोरनो अनसुंथाइ हरदों। थांनाय माखासे दाननि सिगां जोब अखा हानायनि जाउनाव दैबानाजों सिलिंखार जानांनाय चिरां जिल्लानि टुक्राझार हालामनि 2 नं बुरिजार आरो बिजनी हालामनि मालिफारा रैखाथि बादायाव थानाय दुखुथिया सुबुंफोरनो मदद खालामनो थाखाय चिरां जिल्ला सिलपथा गामिनि थागिबि फाखन नार्जारिया चेन्नाइनिफ्राय 46,000 रां दैथायहरदों। मख'नो गोनांदि मोसानाय फोरोंगिरि फाखन नार्जारिया चेन्नाइआव मोसानाय फोरोंथाय होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। दैबानाजों खहा जाजानाय दुखुथिया सुबुंफोरखौ गोसोखांनानै फाखन नार्जारिया बड'लेण्ड रादाब नखरनो 46,000 राङारि अनसुंथाइ हरदों। बड'लेण्ड रादाब ससियेल वेलफेयारनि थान्दै हान्जाया बुधबार आरो बृहस्पतिबाराव चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय मालिफारा ओनसोलाव गं 40 नखरनो आरो काजलगाव महकुमानि सिङाव थानाय बेंटल बुरिजार ओनसोलनि गं 23 नखरनो माइरं, दालि, थाव, संख्रि, साबोन बायदि मुवा बेसादफोर राननानै होयो। ब्रैथियाव दङ बि सावरायग्रानि बिटिआर गोरोबथानि दोखो मोनथावनि सायाव फिनदों इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारीया। बाक्सा जिल्लानि बिटिसिनि 27 नं नाग्रिजुलि बियाबनि इउपिपिएल बिजाथिनि बिसायख'थि फोसावदिं आफादाव नुजाथिनानै बिटिआरनि सासे सागानगिरि बि सावरायग्राया बिटिआर गोरोबथानि दोखोखौ फोरमायनायनि सायाव इउपिपिएलनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारीया फिननाय होनानै बुङो दि बि सावरायग्राया दासान्दि हाग्रामा महिलारिनि गलाम। हाग्रामा महिलारिया जा बुंगोन बिबो बेखौनो खालामगोन। गोरोबथायाव सागान होनाय माने मोजाङैनो मिथिनो हानाय होननानै स्पष्ट गारांजों बुङो। बिथाङा बुंबावो दि बि सावरायग्राया मिन्थिनानै सागान होदोंमोन ना मिन्थियाबालानो सागान होदोंमोन बे मोनसे फिननाय गैयै सोंथि जानानै फैबाय। बाथियाव दङ ना बोननो थांनाय सासे बोराया दैयाव गलांना गोमानानै दं। क'क्राझार सहरनि खोला फारसे नांजाबनानै थानाय गौरां दैसायाव इन्द्र कल'निनि थागिबि 70 बोसोर बैसोनि आजिजुल शेख मुंनि सासे सुबुङा बाथिपारा गाथोनाव ना बोननो थांनायाव दैयाव गलांना गोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला 70 बोसोर बैसोनि आजिजुल शेखआ गौरां दैसायाव ना बोननायाव गोमानाय जाथायखौ मिथिनानै ओनसोलनि लाइमोनफोरा गौरां दैसायाव नागिरदोंमोन, नाथाय दिनैसिम मोनाखै। बेनि उनाव क'क्राझार पुलिस थानायाव खौरां हरनाय लोगो लोगो एनडिआरएफ मावफारियाफोरा गोमानाय आजिजुलखौ नागिरनायाव मुखुब थानाय नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।